खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गुवाहाटी नोगोरमायाव पुलिसनि इनकाउन्टाराव हा माफियाया जखम जायो। बे जाथाया थांनाय हराव जादों। पुलिसनि अपारेशनाव लख्रानि लालंगावनि थागिबि रमेन मदाहि मुंनि सासे हा माफियानि आगदा आथिङाव पुलिसनि गुलिया नाङो। रमेन मदाहिखौ हा सिख'नानै लाग्रा हा माफिया होननाबो मिथिनाय जायो। थांनाय हराव बशिष्ट पुलिस थानानि मोनसे पुलिसनि हानजाया गोख्रों सिग्रोमनायाव रमेन मदाहिया खारखोमानो नाजायो। खारखोमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावो। पुलिसनि गुलिया हा माफियानि आगदा आथिं थोंसेयाव नाङो। गुलि नांजाना जखम जानाय हा माफियाखौ GMCHआव पुलिसनि हानजाया थिसननाय जायो। शुकुर आलीआ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव माखासे ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनि थाखाय गयबारि ब्यापनि UPPLनि दैदेनगिरिफोरा FIR होदों। तामुलपुर थानायाव मख'नो गोनांदि ससियेल मिडियानि गेजेरजों प्रमद बर'आ सासे मिसलिया, सासे देशद्रही, सासे मानसि बुथारग्रामोन। एबसुनि आफादगिरि थानाय समाव मुस्लिमफोरखौ बुथारदोंमोन, आदिबासिफोरखौ नांज्लायहोदोंमोन। UPPL आरो BJPजों एलायन्स थानाय नङा, बियो सिद्दा खोथा। प्रमद बर'खौ बे बाराव BTCनिफ्राय आउट खालामनाय जागोन होनना माखासे ओंथि गैयै बाथ्रा बुंदोंमोन शुकुर आलीआ। आसामनि गवालपारा जिल्लायाव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा जायो। बे जाथाया जायो गवालपारा जिल्ला मरनय पुलिस थानानि सिङाव थानाय टेङाबारियाव। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ 45 बोसोर बैसोनि सारबानु बेगम होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि समाव बे आइजोआ हरनि ओंखाम जाखांना थोरसि लथा साफा खालामनो थांनायाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा हरखाब गाग्लोबफैयो आइजोखौ। मैदेरनि गाग्लोबनायाव आइजोनि जायगायावनो जिउ खहा जायो। थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्ला सान्थिपुर हालामनि कुसुं दैसायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे जिउ खहा आरो सासे जखम जादोंमोन। बे मैदेरजों गाग्लोबजाना जिउ गोमानाय पसन नार्जारिनि नखरनो बिटिआरनि हाग्रा बिफाननिफ्राय 4 लाख रां हरसिगोन आरो चिरां सान्थिपुर हालामनि कुसुं दैसा ओनसोलाव गाबोननिफ्रायनो 6 किल'मिटार सलार फेन्सिं होनाया जागायगोन होनना EM रन्जित बसुमतारी बिथाङा बुंथिना होयो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि फिन बेरफुसार बिबुंथि। BPFआ रायजो राजानि जेबो खामानि मावनो हाया गारा जायगा आवग्रिना मुलाम्फा गैया। BPFआ पावार आरो मानिखौल' गोसो होगासिनो। BPFआव जयेन जानाय मावथिफोरा BPFखौ सरकाराव फज'नो हानायनि थासारियाव गैया। BPFआव जयेन जानाय जायैयाव आं एसेबां सिन्था खालामा होनना प्रमद बर' बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।